Bruh. 有人。Suna, Bodo, apa kalaydo? Ma? Break up? Ha? थगायबावबाय आंखौ आं मिथिखादों नोंखौ आं मिथिखायो नोंखौ आंखौ गारा होननानै खालामदों ओहो बे माब्लाबाबो जानो हानाय नङा आं नोंनि अनगा थानो हानाय नङा नों आंनि जिउ सना नोङो आंखौ गारोब्ला आं दानो थैगोन नों फंबाय सानैजों दङ नाय नोङो मा जाखो? लावजिना माबा जानो नागिरला बायबाय हनै हौवाजों ब्रेकआप होजाबाय थैलाबायनाय दों फैदो गोजौद्राय जागोनदां एसे गाहायाव थांसै What? Bruh. 有人。